सुबुं गौमानि गेजेरजों मेदामा आइजोफोरनो मा मेसेज हरनो सानो? गिबि गिबियावनो 28 नं गसाइगाव ओनसोलनि रायजो राजा, आइ आफा बयनिसिमबो आङो बे बड'लेण्ड रादाब, बर' खौरां, जमदुवार रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि, आर'नाइ रादाब फरायगिरि रायजो राजा, आइ आफा नोंथांमोनखौ आं साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ जासिग्रोबाय। गिबियावनो आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे दिनै जोंहा 28 नं गसाइगाव आरो तामुलपुर जोंहा जे जोंनि बिटिसि ओनसोलाव मोननै उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बेयाव जोंहा आङो गसाइगाव हिसाबै दाखालिनिफ्रायनो दंफैयो 28 नं गसाइगावआव, जे आं जेरैबायदि रायजो राजा, आइ आफानि जि नुथाय बा बिथांमोननिफ्राय कमेन्ट, जे कमेन्ट मोनदों, बे कमेन्टखौ जोङो मोननाय लोगो लोगो जों मिथिनो हायो जे जोंहा जिरन बसुमतारी बिथाङा देरहागोन, बे रोखा। मानो होनोबा दिनै जोंनि इउपिपिएल आरो बिजेपि, एजिपि दिनै बिटिसिआवबो जोंहा बिजेपि आरो इउपिपिएल जों सरखार जोङो खुंगासिनो दङ। बे 9 मासावनो जों गोबां रायजो राजा, आइ आफानो गोबां सरखारनिफ्राय अनसुंथाइ लाबोनानै होफैबाय। आइजो माहारि हिसाबै जोङो आइजो माहारिनो अरुणादय आसनि गोबां बहननानै होबाय आरो होबाय थागोन। दिनै जोंहा मानगोनां आसामनि बिथां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै रायजो राजानि सिगाङावनो जे जोंनो आरोबाव 10,000 अरुणादय आसनिखौ होबावगोन होननानै बिथाङा फोसावनानै गालांबाय। दा बेयाव जोङो 27,000 अरुणादय, सिगाङाव 17,000 होनाय जादोंमोन, दायो 10,000 होबावनायजों 27,000खौ बिथाङा घसना खालामलांबाय दिनै। बेखायनो आं बिथांखौ धन्यबाद होयो जे जोंनि बिटिसि ओनसोलनि आइ आफा, रायजो राजाखौ बिथाङा अनदों। बेखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायनो लुबैदों जे अन्नाय होबासो अन्नाय मोनो। बेखायनो सरखारखौ रायजो राजा, आइ आफाया अनोब्ला, अन्नानै दिनै सरखारजोंनो थायोब्ला जेसेबांनाखि जोंनि एरियायाव डेभेलपमेन्ट नांगौ, स्कुल कलेज नांगौ, लामा दंग' बान्दो नांगौ, दिनै हस्पिटाल नांगौ, बेफोरो जाहाथे जाफुंगोन सरखारजों थाबासो। जुदि सरखारजों थायाबा जों जेबो अनसुंथाइखौ मोननाय नङा। बेखायनो रायजो राजा, आइ आफानि सायाव आं बेखौनो मेसेज होनो नागिरो जे रायजो राजा, आइ आफाया जाहाथे सरखारजों थानानै 28 नं गसाइगाव बेयाव जाहाथे जोंनि जिरन बसुमतारी बिथांखौनो ट्रेक्टरनि सावगारियावनो भटखौ होनानै जाहाथे देरहासार खालामो, आं बेखौ रायजो राजा, आइ आफानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं आर'ज गाबो।